हेलौ लोगोफोर, बर्मानि डार्क हर्स मेडियानि गेजेरजों दिहुनजानो लानाय सिनायथि दि आइडेन्टिटी मुंनि सावथुना बावैनो सेप्तेम्बर दाननि 15 खालाराव रिलिज जासिगोन आरो बे सावथुनखौ बर्मानि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 15 सेप्तेम्बर खालि मोनसे प्रिमियार श'नि गेजेरजों रिलिज होनाय जासिगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। फावखुंगुर महरै रन नार्जारी आरो फावखुंग्रि महरै फुजि बसुमतारीमोनजों मेन्डेला, थाख्लाय, कमलेश्वर आरो रिंकुमनिमोन थानाय बे सावथुना बयनिफ्रायबो अनसायनाय मोनगोन होननानै आसा थिनाय थाबाय। बिथां फुजि बसुमतारीया गावसोरनि टीमनि सोद्रोमाफोरखौ सिनायथि होनायखौ नायनो सिगांदोनि फैगोन सानो बननो लादोंमोनब्रा आंनि जाबाय जोंनि सिनायथि सावथुननि डाइरेक्टरा नैबे बिथाङानो। हेल' होनदो फुंबिलि। हेल' खुलुमबाय। आरो नै हिर'आ आंनि हिर'आ बेनो रंजालु बोहैथि हिर' होननानै बयबो सिनाय जानो हागौ नोंथांमोना। रन नङा, एक्चुअलि हि इज रंजालु। सिनायथि दा आइडेन्टिटी नैबेखौ खिन्थानानै हो, नुगोन होनबाना लिरना दंखायो दे ना। नै नायद' सिनायथि दि आइडेन्टिटी। हाय जगतनो सोर बेलाय? आब' जेनियासो होनदों। नायद' होननानै। औ मानिक शुटिं खोब जाबाय बारा गोबाव। हाउ आर इउ आदि राइटि? नैबेबो दङ जोंनि मुभियाव। मोजां लाइभ औ खुलुमबाय नोंथांमोनखौ दाचाय सेलुटबो खालामबाय कम जोंनि माखासे टेकनिशियान्स। हेल' नलाय आदामोन। हेल' होन बयबो। शिलंनि गल्फ लिंकआव लानो नागिरदों। आंखौनो एसे नायनोसै। टाइटेल ट्रेकखौ एसे खोनासंगोन नामा मानसिफोरनो? टाइटेल ट्रेकखौ एसे खोनासंहोनो दे नोंसिनो जोंनि मुभिनि टाइटेल ट्रेकखौ। मिक्सिंआ जाजोबाखै। मिक्सिंआ दाबो कमप्लिट जायाखै, एसे दंबावो। स्टिल एसे खोनासंनानै मोजां नंगौना नङा आंनो फोरमायहरबानो जाबाय। बे माबायासो गाबदों। थेंक इउ श्री अनारु स्वर्गियारि। सिनेमाया सिनायथि, दाबो मिन्थिया आं खयबार होनखो। जोंनि टाइटेल ट्रेकखौ खोनासं। बिराज रोजाबनाय। बिराजनि मिउजिक डाइरेक्टर जोंनि कम्प'ज खालामदों, गावनो रोजाबदोंबो। खोनासंहोदोब्रा एसे। एलबाम नङा, सिनेमा। जाबाय, माखासेखौ मिक्सिं जोब्बा खोनासंदो। औ, दानिया आंनो खोन्थादो, फोरमायदो माबायदि। एसे मोजां होन, अके। गाज्रि मोनबा एसे गाज्रि होनबा गोसोआव एसे दुखु मोनो नालाय। गाज्रिबाबो मोजांखौनो होनदो। नायनो ना सोरबा सोरबा नोंखौ नायनोनो। हाय रन हेलौ होनदोब्रा मोजाङै एसे रायलायदो। बोहैथि हिर' रन बर'नि रायलाय। रायबावबाय आंखौ फिसा। बर'निसो रायलायनांगौ ना। आंनि मुङा रन आरो आं दायो माने जोंनि ग्रुपआ शिलंआव दंफैयो। फर द शुट फिल्मनि नामानो जाबाय सिनायथि। आरो जोंखौ बे फिल्माव फुजि आरो आंखौ खेबसेबाव आरो नोंसोरो नुफिननो हासिगोन। बोहैथि कापोल। नै बेबो एसे बुंनो, नैबे आदायाबो। आंथ' मा बुंनो? दे बुंदो, नों बुंनो रोंखायो ना। हाय, जायखिजाया आं बाहाय शिलंखौ फार्स्ट टाइम फैनो मोन्दों। फुजिनि अननायाव, एक्ट्रिसनि अननायाव।
बे माने आंखौ लेंहरदों आं सानदोंमोन जिबनाव आं नुनाय नङा शिलंखौ इस बिदि मानो होनो आंखौ लेंहरनानै फुजि थेंक इउ आंबो एसे शिलं गल्फ लिग या ओइ जालु होनो जालु सोर बुंखो फुंखा ब्रह्म जालु आंखौ नुबाय होनबा आच्छा गानखौ माबायदि मोनखो दाना आंनो एसे फोरमायदो मोजांथार अके नोंसोर मोजां होनबानो गोसोआबो आंना मोजां मोनखायो स' नोंसिनिल' मोजां मोननाय नोंसिनिल' सापर्ट नांगौ नालाय नोंसोर मोजां मोनाबा जोंनि मुभिया बोरै हिट जानो मानसिफोर मोजां मोनबासो जोंनि मुभियाबो मोजां जायो नालाय जोंनि प्रडिउसारा आदाया नैबे बिथाङानो आदानि मुङानो जाहैबाय मृदुल बसुमतारी ओंखाम उखैबाय आं खि जाहोनो हायो प्रडिउसारनाव बिदो जों नैबे रेस्टुरेन्टआव एक्चुअलि शुटखौ लानो नागिरदों मा मोनो जोंहा बेयाव आबदा बानायग्रा जागोन हाय होनदो बाल जोंनि बे सिनायथि फिल्मनि स्क्रिप्ट राइटारानो जाहैबाय नैबे बिथाङा आदा सुलेन मुसाहारि बिथाङा जोंनि द फेमास स्क्रिप्ट राइटार पंकज लाहारिनिनो लोगोखा आंगो लोगो ना नोंसोर लाइक माने स्कुल फ्रेन्ड कलेज फ्रेन्ड रुममेट एभ्रिथिं थ' माने बिथांमोना गोदो रुम सिङाव थानानै बिदिनो माबा माबि स्ट'रि साजायखोमाबाय थायोमोन कि जोङो देनां जेब्ला एसे बैसो जाहैयो होमबा माबायदि मुभि दिहुननो बेखौनो सानैजों माने रायलायखोमानानै दा ओंखारो आरो जोंनि भिलेन जोंनि मुभिनि भिलेन हेलौ DOP आदा सन्जय बर' नैबे दिनेश बर' ओइ नुवाखसै ओरै गोसोम जाबाय दिनेश बर' DOP बेबो एसिस्टेन्ट नैबे आदा सन्जय बर' बेनो जोंना ओमफ्राय नैबे बाबुआ हिर'नि लोगो नेहनि बेयावनो शिलंआवनो फरायखायो नैबे आदा टेकनिशियान हाय होन अके लोगोफोर होमबा दा दोनथ'नोसै दायो दसे उनाव रायलायफिनगोन अके बाय लाभ इउ अल